बे समाव फोसावनो लादों मोनसे दुखुनांथाव रादाब। अहमदाबाद बिरखं गाथोननिफ्राय लन्दनसिम बिरलांनाय गंसे बिरखं जाहाजा गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों। नंगौ, थांनाय 12 जुन खालि अहमदाबाद बिरखं गाथोननिफ्राय लन्दनसिम बिरलांनाय एयार इन्डियानि गंसे फ्लाइट AI-171 आ टेक अफ जानायनि 25 सेकेन्ड उनावनो बिरखंआव जाब्रबथायजों गोग्लैयो। नंगौ, थांनाय 12 जुन खालि अहमदाबाद बिरखं गाथोननिफ्राय लन्दनसिम बिरलांनाय एयार इन्डियानि गंसे फ्लाइट AI-171 आ टेक अफ जानायनि 25 सेकेन्ड उनावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों गोग्लैयो। अहमदाबादनि BJ मेडिकल कलेज एन्ड सिभिल हस्पिटाल कम्पाउन्डनि सिङाव थानाय बिल्डिंआव गोग्लैदोंमोन बे बिरखं जाहाजा। सा 225 सुबुंफोरा बे गिख्रंथाव जाथायजों जिउ गोमाबाय बेखौ रोखा खालामनाय जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिरखं जाहाजाव गासै सा 242 दावबायारिफोर दंमोन। बेनि गेजेराव सा 169आ भारतारिमोन, सा 53आ ब्रिटिश नोगोरारिमोन आरो सा 9आ पर्तुगिसमोन, सासेआ कानाडानिमोन आरो सा 13आ क्रू मेम्बार्समोन। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि समावनो मोनसे सोमोनांथाव जाथायबो जादोंमोन, जेराव सा 242 दावबायारिफोरनि गेजेराव सासे सुबुंनि जिउआ रैखा जादोंमोन। नंगौ, सीट नाम्बार 11A आव जिरायनाय रमेश बिश्वास कुमार मुंनि सुबुङा बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय रैखा जादोंमोन। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव जाथायाव गुजरातनि बारग'गिबि मन्त्रि विजय रुपानीखौबो रुंसारि जाबाय होननानै रोखा खालामदों। गुबुन फारसेथिं BJ मेडिकल कलेज एन्ड सिभिल हस्पिटालनि सा 5 MBBS फरायसाफोराबो जिउ गोमादों होननानै फेडारेशन अफ अल इन्डिया मेडिकल एस'सिएशनआ फोसावदों। बेजों लोगोसेनो सा 60निबो बांसिन मेडिकल फरायसाफोरा गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। दिनै फुंबिलि समाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय जानाय थावनियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दावबायहैनायजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरखौ सुलाद लाहैनायखौ नुनो मोन्दों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा सावरायगासिनो दं होननानै मिथिनो मोनबावदों।